बिराद मोजां आं दायो गोजौआवसो दंफैयो आरोना बिराद सान्दुं नाङो आरोना आं दहायनो दंफैयो बिराद गोजांदों आरोना दुगैनानै ओमफ्रायो गोजौआव बिराद मोजां सान्दुं नाङो नालाय ओंखायनो आं दा गोजौआव दंफैयो आरोना ओमफ्राय दाउब'आ नै बेसेबां समायना फालोब फालोब बानानै दं आरोना इनि हेलौ लोगोफोर बरायबाय आंनि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबा बरायना लाबाय थ' आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनै मोनसे भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर ओमफ्रायो मा होनो जोङो लोगोजों आंजोंहाय दिनै डिउटिबो गैया नालाय जोङो नैबेखौनो ट्रेडिं खालामनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय दखानासो बन्द' ना मा जों बेखौ मिथिला दिनैथ' राम फुजानो ओमफ्राय थेवब्लाबो थांनानै फैनायसै आरोना ओमफ्राय आं दिनै बे ट्रेडिं खालामनायखौनो नोंसोरजों सेयार खालामनो सानबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय अननानै बयबो मोजां नंबाबो नङाबाबो लाबोलायबाय आङो थ'दे बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे बयबो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय आं दायो जिफोरखौ थिखोलांखानोसै आरोना दहायनो सुनाय बियो अबेबा रानबा अबेबा रानाखै ओमफ्राय आं दा जिखौ लांखानोसै आरोना दा मोनाबोनोबो हागौ ओमफ्राय थेवब्लाबो जिखौ थिखोनानै गालांखानोसै आरोना जि गारि लाइन लाइन दङ नै फुजाखाय खाराखै ने फुजाखाय नै ओरैबो बन्द' नङा दां बै दा बै गथ' गसंबाय थानाया बेसे बन्द' दरजा बन्द' इसोर दखान होमबालाय मा जागोन दा ओमफ्राय गंसे बबेथिं खानायखौबो खाथ'बासै आं सिगाङाव लबारजों खांख्राइ थिंसो खाथ'बाय बबे मोनसे फुजा फुजा राम फुजा दखानानो बन्द'सो नेबाय थाबाय नै मालाय ओंखाम जानो थांदोंनो दखानानो बन्द' ओमफ्राय दा मोनसेया बारा मोजां फुवानो आरोना ओमफ्य नैबे साबसिन बानायो जों दायो उफाय गैया नेनांसिगोन आरो ना मैगंखौ लायग्रोसै ओमफ्रायो नै मालिकआनो दासो फैदों आं खालामजानोसै ओमफ्राय बियो खालामखांजाबाय ओमफ्राय आं दा खालामजानोसै आरोना एसे फिसाद्राय जाबाय आरोना आंना उफाय गैला जेबो नंला दे जोङो ट्रेडिंखौ खालामखांजाबाय आरोना ओमफ्राय ट्रेडिं खालामनानै जोङो दा मैगं बाजाराव फैबाय ओमफ्रायो मैगं लानानै थांनोसै आरोना सिखोनो हाला नामा नोङो हायोना आंबो गाजरखौ होबायना इयाव आरो जुलाफे लाबाय लोगोआ मैगं लाबाय संख्रि लोंनोसै बिराद गोजांबाय जोङो दायो फैगासिनो आरोना एकदम ट्रेडिं बानायबाय ओमफ्राय ट्रेडिं बानायनायखौनो माने दखानिया भिडिअ लानो होआ आरोना ओमफ्राय दा ट्रेडिं बानायनायखौ लायासै ओरैनो ट्रेडिं बानायखांनानै डाइरेक्ट मैगं हारि लायबाय ओमफ्राय जुलाफे लाना फैबाय बिराद गोजांबाय आरोना ओमफ्राय दा जोङो संख्रिजों जुलाफेजों जाहैनोसै थांबाय थादों आरो जोङो दायो आङो जुलाफे खिनि थं थं लाबाय आरोना ओमफ्राय नै बिराद गिलिर मैगं लाबाय इयो सयथिबो मानि इमान थान्दाथायना आयु फुजा राम फुजाखाय दिनै गारिखौ बारा सलायाखै लाखि लाखि जेरावबो दोनजोबदों राम सेस दंजोबो लामा लामा गारि राम फुजा बाबारे नै गथ'फ्रा रंजादों मालाय राम फुजानि दखानाव ना दङ सोरबा सोरबा ना दांग्रा गिदिर लोदोदोआबो दङ ओमफ्राय सोरखौबा सोरखौबा नुबायलै आं लाजियोलै आं ने लाजियो आंबो नुबा नंसै आं आंखौ खिथिनानै नोंखौ देनां भिडिअ आं नोंखौसो लादों राम फुजानि गारि फिरफिला गोजा गोजा मोनसिगोन जोंना ओइनि रुमायैनो सादु बाबा फैदों सादु बाबा उदां
नै गोजौआवसो दङ नै लाबाय फैद' जल्दि फुदुंफा गुदुंखा मोनफैबाय जुलाफे आं अनलि जेबो बायखायाखै लोगोआसो मैगं बायदों आङो जुलाफे लाबोबाय 40 थाखानि ओमफ्रायो ट्रेडिं बारायजाबाय ओमफ्राय गाजर लाबोबाय आधा केजि मैगङा दंखायो नालाय ओमफ्राय गाजरल' लाबोदों जुलाफेल' लाबोदों आरोना ओमफ्राय लोगोआसो लाबोदों इना बोराया माबा डिउटियाव थांदोंना ओमफ्राय जोंनिया थाङाखैनो दङना ओंखायनो आङो जोंना बोरायानो लायखायो नालाय ओमफ्राय आं जेबो लाबोआखै आरोना माने अनलि ट्रेडिं बानायल' थांखादोंमोन आं ओमफ्राय जुलाफे लाबोबाय आरो दा संख्रि साहा फुदुंसै ओमफ्राय जानोसै